गिबियावनो बिटिआर सोरखार आरो भारत सोरखारनिसिम आरो आसाम सोरखारसिम खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दायो खेल' इन्डिया वुमेन्स लिगनि जे गेलेगिरिफोरनो दिनै थावलु इभेन्टनि गेलेगिरिफोरनो मेडेलखौ राननानै हरनाय जाबाय। मानगोनां बिटिआरनि आकाशदीप आइएस सारनि आखाइनिफ्राय आरो दहाय फुंनि टाइमावहाय जोंहा मानगोनां एएम सारनि रिवासार एएमनि आखाइनिफ्राय मेडेलखौ राननानै हरनाय जादों आरो नै मनिस्वर सार बिथांनिफ्राय आखाइजोंबो दायो मेडेल राननाया दिनै सोलिबाय थादों थावलु इभेन्टनि हिन्जावसा गेलेगिरिफोरनो आरो गाबोनसिम गेमा सोलिबाय थागोन। गाबोन 6 तारिख दिननिफ्राय 6 तारिखसिमाव डेटआ जानाय बे गेमाहाय खेल' इन्डिया गाबोन जोबनानै थांगोन आरो गाबोननि मेडेल राननाय हाबाफारिखौ जोंनि मानगोनां खेल' इन्डिया उसुनि प्रेसिडेन्ट भारतनि प्रेसिडेन्ट सारा आसा खालामो चिफ सारनि आखाइनिफ्राय गाबोन जोबथा सानावहाय बिथांनि आखाइजों हरनो आरो दिनै भारत सोरखारा गोबां खाबु सुबिदा होदों जोंनि बिटिआर भारत हादरनि हिन्जावसा लाइमोन गेलेगिरिफोरखौ जेरै बेटि बाचाव बेटि पढ़ाव बे सोदोबखौ बिथाङा फोथांना दोनदों। थिग दिनै भारतनि फिसाफोरखौ हिन्जावसा फिसाफोरखौ आग बारायनो थाखाय गोबां खाबु होदों। दिनै मेडेलजों देरहानाय सार्टिफिकेटजों लोगोसे मानिफ्राय भारत सोरखारा हरदों। सासेयाव फार्स्ट मेडेला प्राइजआवहाय 5,000, सेकेन्ड देरहासार जानाया जाहैबाय 3,000, थार्ड देरहासार जानायनो 2,000 बेबायदि सुबिदा होदों आरो बुहुत माने मोजां आग बारायबावनो थाखाय बिथांमोनहा स्पर्ट्सखौ मोजां गार्ड खालामदों। दिनै आरो जोबोद गोजोनथाव जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो मानगोनां एएम सारमोनहा दिनै नुजाफैनानै मेहेरगोनां खालामफैदों। बेखायनो आं दिनै मानगोनां साफ्रोमबो बिटिआरनि सारमोननि एएम सारमोननि आरो दिनै मनिस्वर सारमोननि आरो बिथांमोन आइएस सारमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरो आरो जोंनि आसाम बिटिआरनि लाइमोन गेलेगिरिफोरा बेबायदिनो मोजाङै आग बारायलांबाय थानो हायो आरो जायहा फरायनायाव इन्टारेस्ट गोनां बिनानाव फंबायमोनखौबो आं खावलायो फरायनायाव जायहा एक्सपिरियेन्स गोनां बिसोर फरायनायजोंनो गावखौ फोथांना लाखिनो आरो गावनि आथिङाव गसंथानो फोरखि नाजालांनाया मोजां जाहाथे माने माखासे बेखार फेग्रा मुवाफोरजों लोब्बा लायाजासे जाय जिरादखौ जायोबा गावनि देहाखौ सेबग्रेबजायो साननो हानाय मेलेमखौ जाख्रेबजायो बेबायदि कन्डिसननिफ्राय गोजानाव थानानै फरायनाय बा गेलेनायाव आग बारायलाङो। आं बेखौनो दिनै स्पर्ट्स पारसननि जानानै साफ्रोमबो लाइमोनफोरखौ गुरैयै खावलायो फोरखि गावनिनो गासिबो बिटिआर आरो भारतनि फिसाफोरखौ गावनिनो फिसा होननानै आं गुरैयै खावलायहरो जाहाथे माने गावनि जिउखौ बरबाद खालामाजासे स्पर्ट्स पारसन बा फरायनाय पारसनजों गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों लाखियो आरो बेफोरखि गावनि आथिङाव गसंथानो टारगेट लायो। जोनोमगिरि बिमा बिफाया बुहुद माने माबायै जोनोम होनायजों लोगोसे दिनै गोरलै अबस्थायाव मिनिस्लु अबस्थाखौ नुयोबा दिनै साफ्रोमबो जोनोमगिरि भारतनि बिमाफोरा दिनै गावनि फिसानि सायाव मिनिस्लु महरखौ नुयोबा आसा खालामो आंनि फिसाया सानसे माबा मोनसे जागोन होननानै दा बेबायदि बिमानि आसाखौ थोराजासे दिनै बेफोरबायदि स्पर्ट्स पारसन बा इडुकेसन पारसन बबेबा दिनै कालचार दिनै बेफोरजोंबो गावनि आथिङाव गसंथानो हानायनि खाबु दं। बेफोर मोजां पारपसाव जाहाथे बाहागो लायो आरो गावनि गुड जोनोमनिफ्राय स्ट्रङै फैनाय देहाखौ जाहाथे लोरबां खालामनानै लाया आं बेखौनो गुरै खावलायो। थेंक इउ बयनिसिमबो। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning.
environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.